खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना आजिखालि 26 जानुवारि एबा 15 आगस्तफोराव नुनो मोनो जे जोंनि हादोरनि जि फ्लेग बै फ्लेगनि कालारनि जिफोर गाननानै सुबुंफोरा रिल्स बानायो बा गोबां जोंनि हादोरखौ बेसेबां मोजां मोनो बेखौ दिन्थिनो थाखाय सुबुंफोरा रिल्स बानायो भिडिअ आपल'ड खालामो ससियेल मिडियाया बुंजोबो आरो बेयाव जोंनि बर' हारिल' नङा गासै हारियाबो बेफोरबायदि भिडिअफोरखौ बानायनानै ससियेल मिडियायाव नागारो नाथाय बे 26 जानुवारिया एक्चुअलि मा बिनिफ्राय जोङो मा अधिकार मोनो आरो बै 26 जानुवारिखौ जे जोङो फालिनायजों लोगोसे जोंहा बहुद गेदेर मोनसे दायित्वबो थायो जाय दायित्वखौ गोबां सुबुंफोरानो बुजिना मोना बा मिन्थिया आरो दिनै बे भिडिअआव आं नोंथांमोननो जोंनि जि मौलिक अधिकार दोङो 6टा मौलिक अधिकार दोङो जोंनि संबिधानाव बै 6टा मौलिक अधिकारखौ फारसेनिफ्राय मोजाङै मिन्थिना लानाया गासैबो नागरिकनि मोनसे दायित्व आरो बै अधिकारफोरखौ फालिहोलांनायाबो मोनसे दायित्व नोंथांमोननि गोबाङानो मिथिया जानो हागौ एक्चुअलि 26 जानुवारियाव मानो जोङो बेफोरबायदि फिरफिरा दिखाङो बा दिल्लीयाव पेरेड खालामो राष्ट्रपतिया भाषण होयो बेफोरखौ मिथिना लानाया मोजां आरो बे 26 जानुवारिया एक्चुअलि स्टार्ट जादोंमोन 1930नि 26 जानुवारिनिफ्राय आरो बेखालि जोंनि जे कंग्रेस पार्टिमोन बै कंग्रेस पार्टिया फुल्लि स्वाधीन जोंनि हादोरखौ इन्डिपेन्डेन्ट खालामसिगोन होननानै इखालि बिथांमोना एनाउन्स खालामोमोन आरो बै एनाउन्स खालामनायनि थाखायनो बै 26 जानुवारि दिनखौ सायख'ना लानाय जायो आरो 1947आव 15 आगस्त खालि जेब्ला जोंनि भारत हादोरा इन्डिपेन्डेन्ट जायो अब्लाबो जोंनि आखायाव खुनु संबिधान गैयामोन कन्स्टिटिउसन गैयामोन आरो गैयिनि थाखाय जोङो गोदोनि इंराजनि जि रुल्समोन बै रुल्सजोंनो जोङो जोंनि हादोरखौ सालायबाय थायोमोन नाथाय 1950नि 26 जानुवारि खालि बे संबिधाना टटेलि एप्रुभेल जायो आरो बै 1950नि 26 जानुवारिनिफ्राय बै संबिधानखौ जोंनि भारत सरकारा बै संबिधान मथै जोंनि भारतखौ सालायनो थाखाय आखायाव नाजावना लायो गतिके बै संबिधानाव गोबां रुल्स रेगुलेसन लिरनाय दं आरो बै गासैबो खोन्थानो थांबा दिनै सानसेयाव जोबनायानो नङा थेवबो आं नोंथांमोननो बै 6टा जिथु जोंनि नागरिकफोरनि पाब्लिकफोरनि जिथु अधिकार बै अधिकारखौ गासैबो मिथिना लानाया मोजां आरो बे बाथ्राया मिथिनाय माने जोंनि संबिधाननि आन्डाराव जोङो मा खामानिखौ फ्रिडमै मावनो हागौ जोंहा मा अधिकार दोङो माखौ जोङो मावबाबो आयेननि नोजोराव जेबो दाय गोलैया बेखौ बिनि थाखायनो मिथिना लानाया मोजां फैदो फारसेनिफ्राय आं नोंथांमोननो बै 6टाखौबो खिन्थालांनोसै फार्स्टआवनो जाबाय राइट टु इकुवेलिटि आरो बे एक्ट 14 to 18 आव लिरनाय दङ जे जोङो गासैबो जाथि धोरोम बा धोनि गोरिब बेफोरबायदि जेबो गैया आयेना जिथु आयेन बे आयेना बयनिबो थाखाय समान बे आयेना सोर धोनि सोर गोरिब बेफोरखौ रावखौबो नाया आयेननि बेरेखायाव जुदि माबाफोर मावदोंबाथाय नोंथाङा बै आयेनाव जि साजा लिरनाय दङ बै साजाया नोंथाङा मोनथारगोन बे जाबाय फार्स्ट मोनसे अधिकार आरो बिनि थ्रुयै मा जायो जोङो निजेखौनो गरिब होननानै बा जोङो निजेखौनो गुबुन हारि होननानै गिनानै लाब गैया जायखिजाया माने गेदेर मानसियानो जाथो बा धोनि मानसियानो जाथो बा गुबुन हारिनियानो जाथो बैबो जुदि मोनसे दाय मावदोंबा बै दायाव नोंथाङा जेसेबां साजा मोनगोन बै मानसियाबो एसेबाङानो साजा मोनगोन
सेकेन्डआव जाबाय राइट टु फ्रिडम। जोङो जोंनि गोसो सिंनि बाथ्राफोरखौ बा सरकारफोरा जुदि माबाफोर नोंथांनि सायाव अन्याय मावदोंबा बा सोरबा जुदि नोंथांनि सायाव अन्याय मावदोंबा बेखौ नोंथाङा बुंनानै लानो हागोन। नोंथाङा बे भारत हादरनि जायखिजाया जायगायाव बेरायनो थांनो हागोन। लोगोसे नोंथाङा बेयाव खामानि मावनोबो थाहैनो हागोन। बेयाव खुनु बाधा गैया आरो बियो जोंनि संबिधानावनो लिरनाय दोङो, जेराव नोंथाङा बै जायगानि भाषा बा बै जायगानि कालचार रोङाबाबो खोथा गैया, नोंथाङा थाहैनानै बेयाव जुदि नोंथाङा टेलेन्ट दोङोबा बा नोंथाङा खामानि मावनो गोसो दोङोबा थांनानै नोंथाङा खामानि मावनो हागोन। बेयाव बै स्टेटनि सुबुंफोरा बा बै स्टेटनि जि आयेन कानुना नोंथांखौ होखारना हरनो हाया। थार्डआवनो जाबाय राइट टु एगेन्स्ट एक्सप्लयटेसन। बे आर्टिकेलाव लिरनाय दोङो जे सुबुंफोरखौ जेब्लाबो बायलाय फानलाय जानो मोननाय नङा आरो लोगोसे उन्दै गथ' जायफोरनि बैसोआ 14 एमान उन्दै गथ'फोरखौ जेब्लाबो डेन्जारास खामानिफोराव जेरै जायखिजाया खामानि कम्पानिफोरावनो जाथों बा गेदेर खामानि नोंथांमोना जबरदस्ति मावहोनो हानाय नङा। जुदि बेफोरबायदि सोरबा मावोबाथाय बियो आयेननि बेरेखा मावनाय जागोन आरो बिनि थाखाय गोबां पानिशमेन्ट दङ। बैफोर पानिशमेन्टखौ सरकारनि थ्रुयै होनाय जागोन आरो बे मोनसे बिराद इम्परटेन्ट मोनसे आयेन जायखौ जोंनि जिबनाव जोबोद गोनांथि। नाम्बार 4आव दोङो राइट टु फ्रिडम अफ रिलिजन्स। माने नोंथाङा जायखिजाया धोरोमखौ नोंथाङा लानो हागोन। बे संबिधानाव लिरनाय दोङो रावबो धोरोमखौ रावबो अन्याय खालामनो हाया बा अन्याय मावनो हाया जे नोङो मानो बै धोरोमखौ लादो होननानै जबरदस्ति बिखौ लाहोआगारा थानो हाया। बे मोनसे जोंनि हादोरनि फ्रिडम, जोंनि अधिकार। बियो जों गोसो खुसि मथै निजिनि धोरोमखौ सायख'नो हागोन आरो बयबो धोरोमखौ रेसपेक्ट होनायाबो मोनसे सुबुंफोरनि दायित्व। गतिके बेफोराव जोङो माब्लाबा बाधाबो नुयो बा जोङो गामिफोरनिफ्राय बहनना हरनाय बा गामिनिफ्राय आलादा दोननाय बेफोरबायदि जोङो नुनो मोनो। नाथाय बेफोरबायदि दोनबाबो जुदि सोरबा बाराद्राय अन्याय मावदोंबाथाय बैनि सायाव एक्सन लानो हागोन आरो बै सुबुङा जाय बेफोरनि थाखाय बेरेखायै बुंदों बा जाय बेफोर खामानिखौ मावदों बिसोरो हयथ' मिथिया जानो हागौ जे बियो आयेनावनो लिरनाय दोङो जे नोंथाङा नोंथांनि धोरोमखौ निजेनो सायख'नो हागोन। नोंथाङा जायखिजाया धोरोमखौ सायख'ना लानानै बै धोरोमखौ नोंथाङा मानिना लानो हागोन, फालिनो हागोन। नाम्बार 5आव दोङो कालचारेल एन्ड इडुकेसनेल राइट्स। जोङो जोंनि भाषा, जोंनि लेंगुवेज, जोंनि संस्कृति, गाननाय जोमनायखौ रैखा खालामनायनि थाखायबो बे मोनसे राइट्स, अधिकार। जोङो जोंनि हारिमुखौ माबोरै थांहोनानै लाखिनांगोन बिनि थाखाय नोंथाङा नोंथांनि बेब'स्थाखौ खालामना लानांगोन। फरायनाया बयनिबो थाखाय मोनसे अधिकार। बेयाव रावबो बाधा होनो हाया जे नोंथाङा फरायनो मोना होननानै। नोंथाङा फरायनो मोनगोन, जेराव इस्सा बेयावनो थांनानै फरायहैनो हागोन आरो नोंथाङा बै फरायनायनि थाखाय फरायसालिबो लुनो हागोन। बे मोनसे जोंनि इन्डिया सरकारनि संबिधानाव जिथु लिरनाय दोङो बेबो मोनसे खोब गोनांथि अधिकार। मानोना जोंनि आसामाव नायोब्लाथाय गोबां ओरैबायदि जाथि दोङो जाय जाथिफोरा माने एसेल' सुबुंफोरा टटेल इन्डियायाव गैयानो बेफोरबायदि। नाथाय आसामावल' गोबां रोखोमनि जाथि जनजाथि दोङो आरो बै जनजातिफोरनि जिथु कालचार, जिथु बिथांमोननि लेंगुवेज आरो जिथु लेखा फरा बेफोरखौ बासायनो थाखाय कालचारेल जिथु नोंथांमोननो अधिकार होदो, बे अधिकारखौ जोबोद गोनांथि। आरो लोगोसे फरायनायनि थाखाय जिथु अधिकार होदो बा स्कुल खुलिनो थाखाय जिथु अधिकार होदो बेबो जोबोद गोनांथि। आरो लास्टआव दोङो जोबोद गोनांथि बे मोनसे अधिकाराबो, आरो बे जाबाय राइट टु कनस्टिटिउसनेल रेमेडिस। आरो बे अधिकारा ओरैबायदि जे नोंथांनो आङो सिगांनो मोनबा अधिकार खोन्थालांनाया, बै मोनबा अधिकारनि सायाव जुदि सोरबा माने बेरेखायै खामानि मावदोंबाथाय नोंथाङा बेखौ हाइ कर्टआव बा सुप्रिम कर्टआव नोंथाङा आपिल खालामनो हागोन जे आंनि सायाव अन्याय जादों। बे मोनसे
आंनि सायाव अन्याय जानायखौ आंनो बिसार खालामनानै हो होननानै आरो बेखौ हार्ट अफ कनस्टिटिउसन होननानै डक्टर भीमराव आम्बेडकारा बुंदों आरो बे गासै जिथु संबिधान नोंथांमोना गासैबो मिथिगो बे मोनसे बाथ्राखौ आङो मिथिया होननानै आरो सोरबा जुदि मिथियाबा बेबो मिथिना लानाया मोजां जोंनि संबिधानखौ लिरदोंमोन डक्टर भीमराव आम्बेडकारा आरो बिथांजों लोगोसे सदननि खैजोनमान सदस्य दंमोन मोनसे कमिटि गठन खालामनानै बे संबिधानखौ लिरनाय जायो दा खोन्थाया जाबाय आङो बे भिडिअखौ बानायनाय उद्देश्यआ बेनो जे सुबुंफोरा जेरैनो 26 जानुवारि मोनफैयो जेरैनो 15 आगस्ट मोनफैयो बयबो मोनसे नङा मोनसे जायफोरा ससियेल मिडियायाव एक्टिभ थायो बिथांमोना रिल्स आपल'ड खालामो बा रिल्स बानायनानै बिथांमोना निजेनि गोसोनि जिथु साननाय जे जोंबो जोंनि हादोरखौ जोबोद मोजां मोनो खोब मोजां बाथ्रा नाथाय गोबां सुबुंफोरानो समाजनि गिनायाव बा आयेननि गिनायाव खारन आयेनखौ जोङो मोजाङै मिथिया जोंनि अधिकारा मा बिनि थाखायनो गोबां बेरेखा खामानि मावो जेरै नोंथांनि खाथिनि सोरबा सुबुंनि सायाव जुदि माबाफोर अत्याचार जादों माबाफोर अन्याय जादोंबाथाय नोंथाङा बेखौ निजेनि खुगाजोंनो बुंनो हागोन जे मानो बेफोरबायदि मावदों आरो बे मावनाया मोजां जायाखै बिनि बिरोध खालामनाया जोंनि मोनसे अधिकार नाथाय आजिखालि सरकारा गोबां बेफोरबायदि सुबुंफोरखौ हयथ' इउटिउबारानो जाथो बा ससियेल मिडियायाव किसुमाना दोङो जे सरकारनि किसुमान गाज्रि खामानिफोरखौ बुंनानै होयो बा ससियेल मिडियायाव आपल'ड खालामना होयो जे जोंनि सरकारा बेफोरबायदि खामानि मावदों नाथाय बे आयेननि बेरेखा बेफोरबायदि बुंनायफोरखौ आसलते गोबां खोनानो मोनो जे सरकारा बिनि चेनेलखौ डिलिट खालामना होदो बा बेखौ जेलाव सोनानै दोनदों जेरै नोंथांमोना लाद्दाखनि केसावनो मिथिगो जे सनम वांचुकआ बिथांमोना 6 सिडुल बिबायदोंमोन आरो 6 सिडुल बिबाय थानायाव बाराद्राय बिनि जिथु आन्दलना बाराद्राय जानायाव बै सनम वांचुकखौ दिनै 6 मासानो जानोसै जेलाव सोनानै दोनदों बे मोनसे बिराद सरकारफोरनि आयेन बेरेखा खामानि मानोना जोंनि अधिकार जोंनो जेखौ नांगौ बेखौ बिनो हानाया जोंनि अधिकार आरो शान्ति भाबै बिनाया बयनिख्रुइ माने मोजां मोनसे लामा मानोना आयेनाव लिरखानाय दङ जे नोंथाङा जेबो हाथियार लानानै बा हाथियारफोर बेबहार खालामना आन्दलन खालामनो हाया गतिके नोंथांमोना बेखिनि जितु बुस्थु नोंथांमोना बुजिना मोनदों जानो हागौ आं जेखौ बुंनो सानदों आरो आसा खालामो नोंथांमोनाबो बेफोर दायित्वखौ मोजाङै पालन खालामगोन मोजाङै मानिना सलायगोन आरो नोंथांनि सायाव बा नोंथांनि समाजनि सायाव माबाफोर बेफोरबायदि अन्याय जादोंबाथाय नोंथाङा बिनि सायावबो आवाज होनांगोन नोंथाङा सोंनांगोन जे मानो बेफोरबायदि जाखो आरो सोंनायानो जोंनि मोनसे ओरैबायदि अधिकार बै सोंनायनि थाखायनो सरकारा दिनै किसुमान खामानिखौ लुगैयाबाबो मावनांगौ जायो मानोना नङाबा पाब्लिकआ बिथांमोननो कुवेश्चन सोङो गतिके कुवेश्चन एनि टाइम सोंनांगोन सरकारनाव आरो सरकारनाव सोङाबा सोरनाव सोंगोन जोंनो भट होनानै बिथांमोनखौ राजा बानायना थिनहरदों 5 बोसोरनि थाखाय आरो बै 5 बोसोराव नोंथाङा मा मावदों मावाखै सोंनाया जाबाय जायखिजाया लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअ अब्लासिम